फेब्रुवारि 3 थारिखआव खाड़ा फाइखाजरा आरो सान्तिपुर बे मोननैनि कार्ड दायोहाय लाखादो नामाथाय क्रिस्टियाना लादो सान्तिपुरनिया सोर लायो थाबाय बयबो ज' जानानै थांलायलायदो हाबायाथ' जोबोद गिदिरानो गोगोमथार आसा खालामो बयबो जोंनि जे जिउनि मोनसे स्टेप बे स्टेपआव निस्सय नोंथांमोनाबो बाहागो लाहैगोन बेखौ मिथिबाय Kes bunu bakalım ne? Bakalım ben. आरो नैबे गोदान सरकारा अलरेडि जोंनि मोनफ्रोमबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप जे जोंना शिब सारानो बे शिब सारैनो जोंना राइट हेन्ड दंहैखासै नालाय बेखायनो जोङो गोन्दोन बिकास केन्द्रखौबो माने कयेकदिननि गेजेरावनो शिब सारजों नङाबा जोंना रनजित सारजों जोङो मोनसे मा होनदों उद्घाटन जोंनि बे ट्राइसाम जे ब्रेन्ड बेखौ जों उद्घाटन खालामगोन नोंथांमोनाबो मैखोमै बाहागो लानांगोन आरो बेजों लोगोसे जोंना नैबे दिनै जे नैबे बोथोरा दमासिनि बोथोर बे दमासि बोथोराव जोङो नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्टनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिगोन आरो बे समाव आङो बयबो जोंनि दिनै बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बेखौ खावलायबाय गोजोन्थों खाड़ा फाइखाजरा आरो सान्तिपुर बे मोननैनि कार्ड दायोहाय लाखादो नामाथाय क्रिस्टियाना लादो सान्तिपुरनिया सोर लायो थाबाय बयबो ज' जानानै थांलायलायदो हाबायाथ' जोबोद गिदिरानो गोगोमथार आसा खालामो बयबो जोंनि जे जिउनि मोनसे स्टेप बे स्टेपआव निस्सय नोंथांमोनाबो बाहागो लाहैगोन बेखौ मिथिबाय Kes bunu bakalım ne? Bakalım ben. आरो नैबे गोदान सरकारा अलरेडि जोंनि मोनफ्रोमबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप जे जोंना शिब जोङो गोन्दोन बिकास केन्द्रखौबो माने कयेकदिननि गेजेरावनो शिब सारजों नङाबा जोंना रनजित सारजों जोङो मोनसे मा होनदों उद्घाटन जोंनि बे ट्राइसाम जे ब्रेन्ड बेखौ जों उद्घाटन खालामगोन नोंथांमोनाबो मैखोमै बाहागो लानांगोन आरो बेजों लोगोसे जोंना नैबे दिनै जे नैबे बोथोरा दमासिनि बोथोर बे दमासि बोथोराव जोङो नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्टनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिगोन आरो बे समाव आङो बयबो जोंनि दिनै बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बेखौ खावलायबाय गोजोन्थों गोदान जिउ दैमा गाखोनाव नोंनि दिङाखौ जबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जबोगोन नों जेबोला नेबाय थागोन मोसादों
सोरां हराव अखाफोर गावदाङाव मिनिहरो जेबोला मिनिफैयो गोसो बोथोर जायो आंनि मानोबा नोंनि महरा दान सोरां हराव अखाफोर गावदाङाव दान सोरां हराव अखाफोर गावदाङाव मिनिहरो जेबोला मिनिफैयो गोसो बोथोर जायो आंनि मानोबा नोंनि महरा नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जाबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जाबोगोन नों जेबोला नेबाय थागोन आं बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन गोथैसालिया रुजु रुजु रायजो जागोन गोथै हाखरा फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन गोथैसालिया रुजु रुजु रायजो जागोन गोथै हाखरा
नागिरना मोनो आंनि यारु आंनि जारु आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारु